Salak bisi Sangduk Sora 1 নম্বর কলোনিনি Sikongsa Bazar. Bazar sing tabau asok sing bazar soba kali tongo. Poini simi ni nobrung guru lema dur to dur guru lema lain jakmang joto no. Sudah orang kaisa ya. Sara Tripura Rajyo no. Amuti ke sini Tripura mothani warriors ro. Sini Tripura mothani leaders ro. Sara Tripura Rajyo na haki guru leito. Nobrung guru leyo. Jan elakao. Jika bana sang 2023 ni election ho. Sang jika bana naruga nangnai. Amuti ke guru leito. Sini guru ni জনগণ নেথানি পাবলিক নেথানি সামানি তে বিজেপি রাউতে অন্যান্য দল বরক নব কিসা মাসা গুরিমান লুগু বরক সামানি বাই চিনি সামানি হরবেসা ফেলাইজা जों पाब्लिक रुनो सामानि इखलाय जोंखे वाक देमाखा थालि फांचा देमाखा खिथाय देमाखा आग्रहि जोंखे संगिया ओके जोंखे जोंनि दफानो बासेरनि बांगै ग्रेटार त्रिपुरा लेन्ड देना आलादा राज्य देना संविधाननि जे अधिकार जों माथाय देना थाखायसो जोंखे सोंलाय जों बासेगानि तमा ना बुबिसनो तुइसि जोंखे पारा नबं गुरिबै बुबाग्रानि जे मेसेज न जों पिरलाय किन्तु बीजेपी रावंखे सीपीएम रावंखलाय बर'खा नबं थांगै खिथाय देमाखा नक देमाखा वाक देमाखा टक देमाखा अमतर हुइसनलाय बर'ख के बर'ख बाय बर'नि वासुकनो बैसिनि वासुकनो हरबाय साफेलाय दा ओहाय तंका ओंखाय आंगरो किसि साने बिसिङो सिनि बर'ख बाहायके सुख्रुब जागै दं बाहायके जों अत्याचार खायजाक दं बन्चना खायजाक दं माथाय सेफ्लेजाक दं बनो तुइसि किसा मासावरा कक सालायनाय जों गोदोंमानो 90 दं माने 90 फायमानि 70-72 बছर ओंखा जों बाहायके सेफ्लेजागै दं जों बाहायके अत्याचार खायजाक दं जों बाहायके बन्चना खायजाक दं 70-72 बছर जों बन्चना खायजाक मानि आनि सिगां कक सानाय आनि बाइकना जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बरंगना हरसेनाम रियां bo sani bang sesta kaikya bo ni je muito mamani bisingti bo sani bang sesta kaikya ang puila sini borok ni je bekha ni je sentiment ang puila kisa kursana musugudo naidi salni ni sekar sini menteri cabinet minister ta NC debor ma borongana NC debor ma thijaka ओंखे बीजेपी सरकार सिद्धांत नाखा सालथानि बांगै राष्ट्रीय शोक दिवस पालन खायनायहि बीजेपी सरकार सिद्धांत नाखा सालसा बंद रखा ते सालथा राष्ट्रीय दिवस पालन खायनाय ओंखे राष्ट्रीय दिवस पालन खायके तमांगना ओ आनंद उत्सव खायमैया ऑर्केस्ट्रा रसालाय मसालाय मैया मसालाय मसुले मैया उ आकाशबाणीयाव सासे रेडिअ'आव सासे उ आनन्ददायक माने खोनाथावथाव देखायनाय ना डिस्को गान हायबोदि जातीय गान र आकाशबाणी जे रेडिअ' सेन्टाराव सासे मते गान रया टिभि राव बाहायनो माने दुखुनि ब्यापार सिबा ओंखे खरसा लिडार थैखा खरसा जोंनि सिनियर जे नेतृत्व थैखा बखरसा मिनिस्टार थैखा राज्यनि ओंखे राष्ट्रीय शोक पालन खायनायनि बर' सिद्धांत नाथा किन्तु जों नुखातमाबो बीजेपीनि कालचार जे ब जागा किसा सामानाय मासि जों नुखातमाबो सुनामराव बर'नि सरकारि बाबेनो बस्र मेलाफो रि मेलाहि खालिमेल जागा आय आनन्द उत्सव फेमास हालाय लेंदांलाय दं ओंखे खरसा एमएलए वाजै बिसिङावनो खरसा एमएलए न बाहायनो नुखा ससियेल मिडियाव दुख प्रकाश खायमाने नुखा गिरिना खायोहाय सामल चक्रवर्ती मंगै खरसा एमएलए न बसामा नुखा ससियेल मिडियाव
অমতে জীবন নুকিয়া খাওহি ঘৃণা খাইহি তে কাইসে তামাংকা আইয়াং দিল্লিনি বিজেপিনি নেতা কিষান মোর্চা নি সর্বভারতীয় সভাপতি বরংনি ভগবান সিফাইসি মতাই সিফাইসি হাই বাজনা তালাই কীর্তন রলাই হাই খেসি হাই मोसालाय हाय तंग थगलाय लेंगा सोंलायसि ओंखे जों जे नुकमानि एक्चुअली बरनो जे तंमु जों नुकमानि अब नाटक सिखलाय दङ नाटक माने साका साका फनो गुटा ननो हाजाक मानि साका साका फनो बखाबाय हाजाक या ओंखे जोंनो ओ हाखेनो बखाबाय हाजाक या खायो जोंनो सन्मान रया जोंनो मर्यादा रया आगे जों स्रायफोर आं स्रायफोराव नुखा ककब्रक साखांखे अफिसाव थाङै दुकान पाटो फासि ककब्रक सालाहांखे मुसु मोनै जागो ककब्रक सामानि ओके चिनि कक याबा बांला बांला सालाहांखे चिनि कक याबा बांला मा जाया चिनि बर' ओके बांला बसारै साजामाया ओके बांला बसारै सामायाखे मोनै जागो ककब्रक साखेबो मोनै जागो মানে চিনি বরফ এমন খেন্ন গোটা একটা অংশ বাংলা সানাই নিবিসিং একটা অংশ চিনি বরফ এমন খেন্ন গোবর ও বলংনি মাল মাতা হাই খেন বড় মনীষ হেন গিয়া বলংনি মাল মাতা হাইটা বড় মনীষ ইয়াতা হাখে বড় বিচার খাই অমতিকে চুং নুক চিনি বরফ সম্মান রয় আং মানি চিনি বরফ মর্যাদা রয় আং মানি আবো তাবক নিমিসিমিয়া अब 70-72 বছর মইনো जों हाखे नुगै फाय ताक फासि जों सन्मान मायाख बर' बाक्सा बाक्सा मने खाय दङ कक बांला सानाय बिसिङ बर' काहाबो दङ कक बांला सानाय बिसिङ 60% बर' काहा 40% हाया जारा बर' हाया बर' जों नुगै दङ जे जोंनि बर' ताक फानो ओ 1950 साल 1960 साल में चीनी ट्राइबल ही मने खाई दं ताकन 1950 साल 1960 साल नि जे आफर जे लेखा पढ़ा आफर नि जे आईक्यू चीनी बर' बैसि जे वान समु आफर नि वान समु मैताल नि वान समु तो हर साल फेल लेखाबले हा 1950 साल नि ट्राइबल ता तो दंसिबा बोबा गरनो बागे सामा खाना जाओ 1960 साल नि ट्राइबल तो दंसिबा ताबक जदि ও 1980 সালनि পরে 1990 সালनि পরে যে বেআইনি ভাবে ফাতানি বড় ফাই হাই গ্রুপরু হাই দंफाय माने आफरनि जराबो जे जे मुसुकमानि खायै जे फातानि बড় हावै सिनि हर फाइ जागा दखल खाथि माने ताबो खाके बदल बदल के फाइका आंगलाय ताबो नीति प्रासारो कितु सहिया आइ मुइतुल सल्तै मुइतुल हल हकतै मुइतुल हक हकनानि फाजा आरम्भंना हायसि ताबो निसराइरो ताबो आसे अमतै खे सय दंलिया अमतै मानसिकता अमतै मेन्टेलिटी ताबुं सराइरो ओके निनेबो 50 বছরनि आगेनि सिनि ट्राइबल 50 বছর बनि ट्राइबल हागे स्टाफनि बिचार विवेचना खायदं हनदे बिचार विश्लेषण खायदं हनदे बाक्सा बाक्सा कमाजे सानाय बिसिंग जों हाके नुगै दं ओके नायदि सिनि बरफ एक्चुअली बाहायके सिनि बरफ तलावा सिथर जागै दं सेपले जागै दं जो तबर किन्तु वा सब्या ताकफा सिसिनि बरफ तम सासिकारि सं आमा सना जागै दं सिकारि मरक दा तम सासिकारि सना जागै दं जों कांग्रेस आमालबो नुगो सीपीएम आमालबो नुगो ता बीजेपी जरा बहायनो तम सासिकारि सना जागमनि नेताराव सिनि ट्राइबल सिनि तिप्रासा नेताराव तम सासिकारि सना जागमनि जों ताबो नुगै दं तम सासिकारि नति खायै सिनि जे साधारण बरफनो साधारण पाब्लिक रुनो पायनि चेष्टा खाय दङ अमतिके जों नुगै दं बीजेपी रो बाहायके वासक बीजेपी रो वासक माने के ताम बुखमाले बर' जेतु संगठन करै सिनि ट्राइबल एलाका तो संगठन करिबले बरमनि समतल सासे संगठन करै संगठन सिकरै 2% सिबरनि संगठन हिसाब खायदा माने 2018 नि आगे ओके सिनि बरफ बुद्रलहा सीपीएम खानेर बहायने 11% दे 12% बुद्रलहा जत्तो सि बुद्रलाय से पाल पाल के बुद्रलाय से बीजेपी सरकार तो बोलायबले বিশ্বাস खाली खाता
sini boro elakao asudin bosor bor samang khaije ge development work khaije ang tongmani sini boro elakao जों बंसना खाइजब तमनि सिनि तिप्रासाराव बीजेपी फाइले हाबा प्रधानमंत्री निजे सिफाई कक साफाइले हाबा प्रधानमंत्री ना जतो न विश्वास खाइजाबले प्रधानमंत्री तो बतो बीजेपी नि प्रधानमंत्री आबले बतो देश नि प्रधानमंत्री एके प्रधानमंत्री जे दालार सानै जों तो वासो ग्याबले एके दिनि नेता कतमा दिल्ली नि फाइसि प्रतिश्रुति रय दं फाइला आकेबा हाय खाइनाय अमति खाइनाय कोनो चिंता ताखाइदि कताल प्रतिश्रुति रय दं फाइका आकेबा जतो विश्वास खाइले हमले विश्वास खाले हुके बुद्रय पास खाइलो सरकार आसर लाइला बने परा जों तमा नुखा जों बाय पुरी जों बायमेने खाइमा नुखा सिनि तिप्रासानो से सिसेल लियो सामं सनांजाक लियो गति पय किसु बरंनि पकेटो से रां हाजार हावै दंसिगौ समतल जे तंनाय सहर जे तंनाय निनि 5% 10% बरंनि पकेटो से रां हाय दंसिगौ हाजार कोटी टाका ओ मुख्यमंत्री के साथ विप्लव कुमार देव ने संसामा खनाओ 9000 टाका दिल्ली थाने सान हाके निने 12000 कोटी टाका रोप 9000 कोटी टाका दिल्ली यो सान हाकला दिल्ली थाने सान हाकला सेंट्रल गवर्नमेंट थाने सान हाके 12000 कोटी टाका रोप 15000 कोटी टाका सान हाके 20000 कोटी टाका रोप हर रांगनि कोनो अभाव स्क्रिप्ट अगर रांगनि कोनो अभाव स्क्रिप्ट हाय दिल्ली कंटिन्यू से रांग रय दङ हंगला तमानले सिनि बरकले हाय ते बुसि बेहाल अवस्था बांगलांगो सिनि बर एलाकावले लामा बकबाय निनि स्कूल का हमग्रिखा लामा का हमग्रिखा निनि कारेन्ट बग्रिखा दै बग्रिखा मासे मानुया हाय लेंलांगो जों तो हागे प्रश्न खाइले जुदि हाजार कोटी रांनि कोनो अभाव करि हागे जुदि रां फाय दं हागला हागे नुक दंलेसो बर कबंमा कक्र खाबले सिनि बरना बांदे बानि ओ निर्मला सीतारमण बुरिते दै बुरी मंत्री केंद्र मंत्री फाइ दालार साइ थांखा 1300 कोटी टाका सिनि बरने हामक्रानि बां रां रनानि दालार साइ थांखा 13 पैसा साबयाता ह आईपीएफटी बे आसबायै बर स्पेशल पैकेज जों रनाय हे 2019 स्पेशल पैकेज रनाय हे जनवरी मास 2019 जनवरी मास आसबै साबलायुखा 8390 कोटी टाका रनाय आसे रां गोबां रहांगे बाहाय जों बाहाय लंका खासि डेभलपमेंट वर्क खायमा खामंगले हक साफा रया ओंका हाके से जों बाहाय बांद्रा जाक्स दंसिगो बरबा ओंका जों जे बिसास खायमेनि बिसास गातगत खायखाबले जों बाय बेमाने खायखा ओंका ताबो बर वासुगुइ दं बाहायके वासब दं माले फातार विभिन्न राज्य बर लयिंहा अब्बास जोंहा बाहायके अब्बास रिगिं खायनाय उ समाज बिरोधी किसु बरफ दंगो समाज बिरोधी बांग्लादेश ने कता फाइने रक যারা 80 সালনি পরে ফাইনে রক 90 সালনি পরে ফাইনে রক কতা ফাইনে রক কিছু অংশ নিনে সমাজ বিরোধী সামং তাংনাই রক আকাম কুকাম সমাজনি আকাম কুকাম সামং খাইনে রক বতর দংলে গে বতর ন রাং রই রিগিং খাইরনাই হাকেস লয়িং তংহ হাকেস লয়িং তংহা ও যে মিউনিসিপালিটি ইলেকশন র হাকে রিগিং খাইयो नगर पंचायत इलेक्शन र हाके रिगिं खाइसि जुर खाइसि बुद्र रया खाइ बुद्ध खल खाइ तलांगै हाके लयिं तंग फातार हाके इलेक्शन खाइमानो गुसुं हागे नुकु बुद्र रया खायो हागे लयिं तंगा गा हागे दिसाइ मानो हिसास खाइ दं हाता जों तो जों बारबार जों किन्तु वार्निं रो सिनि एलाकावले सिन तिप्रासा बुकुं बारा एलाकावले फाइ हाफाइला आंतलाय बाइक बाहिनी रहि फाइ हाफाइले बने बाइक सि हाइ थापला साइमा थांनाय ओ बाइक तबय फाइ और रक फाइ दले बाइक बाहिनी और फाइ हाफाइले हा चक्र बिहु फाइ हाफाइला ता ते कप्रमालि आता और फाइ हाफाइला के ते के कप्रमालियाव ओंखाय बर हिसाब खाइलायो दो बर बाहायके बुमति खाइखांके बाहायके बर बुसखान सीट मानाय बाहायके क्षमता तक खाइमानाय अमति हिसाब खाइलि मुत्रि मालाय आं मुतुं रां तेसप्र सिनि पसिराम साजाखा बस्ता रां तो बय रां बायनि ओंखा ताबक जों एमन अबस्थाङै दङ जों सिनि तिप्रामो थानाय जों मेसेज रमाबाय बुबागारनि मेसेज जों जागा रय दंमाबाय सिनि बरक 90% ताबो पाइजांनि हाय माइ मासे एफास दंनाय माइ मासे एफानो दंनाय मासे एमानो एफानो दंनाय बाहो बुथिपा दंनाय किन्तु सिनि बरक ताबासे खासिलि आंलिया 90% बरकले शतकरा 90 जनले पाइमालिया जासे हाजार हाय कोटी टाका रां तबै बस्ता बायफानो हाय बिलि खाय दंफायदि हेलिकप्टार बायफानो हाय पारा सारि दंदि 90% बरक नले सिनि बरक न पाइमालिया
কিন্তু 10% হলো পাইমা খ নেতা থেকে আনবো খাইয়ে 10% বরং হলো পাইমা খবর পাইজা গইতো বাসা বাসা 1500 টাকা হাজিরা রজনং বাইছি দি আম বিজেপি নি মিছিল থাঙ্গি মিছিল লাইন রঙই দङ থাঙ্গি তংখ 100 জনা বেশি 100 জনা পাইমিয়া হাগেছেন কক সাইয়া 100 জনা বেশি 90 জনা না পাইমালিয়া 10 জনা না পাইমা খ 10% না পাইমা খতা হাই পাইজা গই দंबाय খ जों बरनो रिक्वेस्ट खायो बारबार रिक्वेस्ट खायो सिनि दफा नो सुखलुगि दंहा दाबुक निसमिया कांग्रेस आमल निसमि सिपिएम आमल नफिउखा ताज बीजेपी नफिका सिनि दफा नो थंगै हाइवाइसा के सुखलुगि दंहा बंचना खायो सिनि माथाने रया माथाने सेप्लेगो अमतिके बंचना खाय दंहा ओ जागानि पार्मानेंट सल्यूशन होता वाइसाबा यावलाइसियानि वाइसाबाय जों मुक्ति मासियानि वाइसाबाय सिनि अस्तित्व रक्षा खायसियानि पार्मानेंट सल्यूशन नन कायसा बागान चिको खाय मा बेंगियो नन वग माबा रोमा बेंगिया नन पोमाबा पाइरोना हाय बेंगिया हा न खुंसा चिको तेते खे तोसा पाइमे जात खायो नि न रयरोना हाय बे तो समस्या समाधान याबले सिनि तु प्रसा बासे एने हागे बासे यो जों नायनायले हो 70 72 বছর जों नायनायले हा जों आलादा राज्य मायाके सिनियावो प्रशासनिक क्षमता करी राजनैतिक क्षमता प्रशासनिक क्षमता सिनियावो करी कांके तेसन बासे लियो हाय सि सिनियावो पावर दं हांके सिनियावो प्रशासनिक क्षमता दं हांके सिनियावो रां सफायनाय डाइरेक्ट सिनियावो रां सफायनाय के जों सि डेभलपमेन्ट वर्क खायनायब्ले साख्रि बाहायनो जोंनो रनाय डेभलपमेन्ट वर्क बो जोंनो खायनाय थों जों सि खायसिनो तै जों बुनि थाने बिखा सा नांगिया ताकबा सिनि सांबिधानिक अधिकार दं सिनि मा थाय जों जेखौ पास मा थाय हा बिखा साइसा जे मायो बिखा साइसा जे रोजा गया सिनि मा थायनो सि सांबिधानिक राइट्स सिनि जे सिनि दाबी सिनि डिमान्ड बयद सिनि निज दाबी तो बिसि जोंना रोजा गया ओ हाके खायजाक दङ रा ताबुं निसमियो जों नुखाबले एडिसि जे गथंमानि ताबो 37 বছর का 37 ইয়ার্স का एडिसि ষষ্ঠ তফসিল মোতাবেক যে एडिसि গঠনমানি 30 বছর 32 বছর মত সিপিএম नि यागो दंमानि एडिसि जों नुखाबले आसे कदकमा কোন সময় চিনি एडिसि এলাকাও রাং সপুনি রজাগিয়া রাং রইয়া जों বনো বারবার जों পাবলিক নেতানি जों বুঝানি বাং চেষ্টা খাই রাং রইয়া 12,000 কোটি 12,000 कोटी नि बिसिङाव जदि एडिसि 35% चिन बरफ दङ हकलाय वाजै बाय मुस्लिम हुन्दी मणिपुरी हुन्दी हिन्दुस्तानी हुन्दी सिनिति प्रासा हुन्दी जत मिलिवै एडिसि 35% दङ ओके एडिसि 35% दङ हकलाय निनि पुरी 21 नि बाजेट 22,000 कोटी टाका yang याफान 8,000 कोटी टाका माथायब्ले एडिसि बनिफोरका 22 नि बाजेट 26,892 कोटी टाका ओके माथाय बोसोर एडिसि 9,412 कोटी टाका माथाय किन्तु 619 कोटी सरबले तेसप्र सेनि असिराम सानि बं चेष्टा खायखा 619 कोटी टाका सिरां रवु बिको 619 कोटी टाका रमानि बिसिङो कर्मचारी बेतन मारबले कर्मचारी न ताहाय आसरि दंमायाबले बरद मास फागे बेतन साबले बिके कर्मचारी बेतन रन थां हांखायसि 619 कोटी टाकानि बिसिङो हायसि 450-500 कोटी टाका थांबाय कर्मचारी बेतन बिके तमाबाले डेभलपमेन्ट वर्क सामखायसनाय बा रां सिरो याखेसि बीजेपी राव तै जागा मा जाग्रिया बर जे आन्दोलन खायनि सिनि बरफ न ठगेने तै जागा मा जाग्रिया राज्यपालनि थानि उसिगाङाव डेपुटेसन लायदेव उसिगाङाव राज्यपालनि थानि डेपुटेसन रो सिनि बरफ न हाजिरा रोया गयतलाङै आरो बुथु खालिला कोन रकम 1000 सो बुथु खालिमा गासो बुथु खालि ब्रो राज्यपालनि थानि डेपुटेसन लायो तमाबो तमाने डेपुटेसन लाय हमाले एडिसि वा रां कोटी कोटी रां सावै हिसाब रमालिया बुजिखादे एडिसि रां कोटी कोटी सावै रां हिसाब रमालिया रां सिरो करे ब्रो 9,412 कोटी टाका रां एडिसि मा थाइबले 9,000 कोटी टाका रां रखा के एडिसि हाय लगा के सामं खाइमामले एडिसि एलाकाव ब्रो रग्रामानिसि 619 कोटी सिरो ओंके तमाबा डेभलपमेन्ट वर्क खायनाय अरे निरो जे रांसाव होनो निरो कहां का तथ्य भित्तिक
jaga hake rangsala ha u jaga amte hake khaila ha hi hisab khai ঠিক রয় ফনুবিতা ফনুমায়াবলে আমতে রাজনীতি খাইবে তো সনু খাবলে আমতে নোংরা রাজনীতি চিনি বড় বাহাকে রাজনীতি খাইজা খাইজাকে দিবাই খাইজাকে থাংজাগে তংমাইলা শুধু বোর্ডনি রাজনীতি মান থাংজাগে হাকে जुग जुग हागे चिनि बरक तलाव सिखलजा तंमाइला चिनि बरक जोंनु खाबले गोबां आर्टिकल चिनि लिडार्स रो हाके ने थके थके जागै हाके ने थंजागै चिनि बरक न हाके तलाव सिखलगै तंमानिसो दोदमा ताबुनि सिमिया नुकमानि हाके ने सिखलजागै तंखा ओंका जों बार हाने रिक्वेस्ट खायो जे एडिसिनि बीजेपी नि लिडार्स मा हंदि नेनि सीपीएम नि लिडार्स मा हंदि चिनि बरक रक्ता ट्राइबल लिडार्स रो कांग्रेस नि लिडारसिप हांदो सिनि बरक अंतत खासिया नांसिनाय सिनि बरक जेकुनु नों बीजेपी नि लिडार्स पा नों दंदि नो निनि दफाना बासेरने बाङै निनि प्रासाना बासेरने बाङै निनि बंश गुस्तिना बासेरने बाङै नों अंतत नो मावा सकसिनाय नों सिन्ता माखायसिनाय नों खाय दंदि निनि आबा निनि व्यक्तिगत बापा किन्तु बाहायके दफाना बासेरनाय ओ बेपारखौ जों एकमत मांसिनायब्ले बाहायके सिनि तो फानो बासे रसनाय सिनि ति प्रसाना जों बाहायके बासे रसनाय ओ बेबार तो जों एकमत बां सिनायब्ले नहा राजनीति मा थंजागि तंगै नेशनल पार्टी बाय हा हाय खायदि हि डिसिसन रवै हाय खायदि हाके सादि हि फोंजाव लांगे हाके न सायमा दङ हा ति प्रसानि बिरुद्ध कक सादि हिंगे हाके सायमा दङ हा बुबागा सिनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिकनि बिरुद्ध कक सादि हाके सायमा दङ हा बोनो महाराज हुइयागै प्रदुत होदिंगा प्रदुत होइमा दङ हा हाय हाके बाहायके लासले थंगा दंबायखा जों हागेनो बार जों बुजिनो बाङै जों अनेक जों सेस्ता खायजावो जतनो बुजगनि बां जों सेस्ता खायजावो निराव खायदां बासति निराव तै लामा उल्टा पल्टा लामा ताहि बासति जों जतनो जों रिक्वेस्ट मा खायजाव जों नु खबले सीपीएम नि जरावो सीपीएम द संबाय अनेक विश्वासघातकता खायखाबले जोंबाय बेमानि खायखाबले जों सीपीएम नि जरावो जों तो अनेक चिनि एलाकायाव जों डेभलपमेन्ट हेवा सपानि साबजुनेल जुनाल ऑफिस पर्यंत तांग्या कर्मचारी नाया साख्रि नाया 100% रोस्टार बाक्सा तो बुजिया फांजानाय 100% रोस्टार राज्यआव चिनि त्रिपुरा राज्यआव 100% रोस्टार समाजाक तांबु 100 जन साख्रि ना खांके 31 जना जों मानो एडीसीओसी 100 जना साख्रि ना लांके 31 जना से जों मानाय माने दे सिन बरकता तेके बाद बाकी के वहां जरूर मास नहीं 31 जना से जों मानाय के एडीसी सनामाले तमां खाबा एडीसी बसिनि बांसि सनानाबले सिनि ट्राइबल नि बांसि एडीसी सनाबले के जों तो 80% मा नांबले साख्रि 100 जना ना खांके 80 जना जों मा नांबले के तमाले 100 जना साख्रि ना खांके जों 31 जना मा माना कलाय खाबा मेलारमात वो हाके साख्रि रया खायै मेलारमात डिसिसन रया नि बाङै सिनि सीपीएम नि नेता र आरो एडीसी आसक दंनाय र निनि रनजित बर्मा हुदी राधा चरण देव बर्मा हुदी साख्रि रलांमालिया 17-18 बছর गजब साख्रि रलांमालिया 17-18 बছর साख्रि रलांमालिया तक 10,000 मतो साख्रि तब एडीसी जों मा थाय ओ हायब्ला अवस्था ओंके इच्छा कृतबाबेनो सिनि बरकनो सुखलुगि तंगले स्लोगान तो बाय फायो যখন সরকার করে আপনারা जों नुखा सीपीएम न इनलैंड परमिट दिते হবে इनलैंड परमिट दिते হবে आगे जों नुखा उ जुदामलो इनलैंड परमिट दिते হবে हे स्लोगान खायमा नुखा सीपीएम रनो जे मात्र सरकार फायका कुसक्रिका इनलैंड परमिट कोन शब्द स्क्रिका बरगनि हाय बले ताबो के तमा खायोगा ए जे मुख्यमंत्री के सा मानिक सरकार ग्रेटर त्रिपुरा लेन किसा सपोर्ट खायो कौसा तो अरे राजनीति में खाई तमसिवो जोंनो अनुमति खायनो थंतो मैला राजनीति खायो नके जोंते राजनीति खायजाबि आइसि राजनीति खायजाबिया जों चिको नेक्स्ट जेनेरेशन सरायबो साताबो आसाय तंनाय र उ नेक्स्ट जेनेरेशन बाङै जों सामदाङि थांसिनाय जों जत्तनो माखासे सिनाय अनेक बरफ फायनाय बरनो मासिनाय अत कताल बरफ फायो नाटक खायनि बाङै जनगण निबसकाङो पब्लिक निबसकाङो नाटक खायना फायो कत बरफ जों नेता सिनि बरफ बिसिङाव नेतानो जों मासिनि सिनाय ब नेता रांनांगल खात ब नेता निजेनो साबसिन बां वान सप्त
অন্তত চিনি আইকিউ চিনি মতো সাইকোলজি দংলে বখরাও চিনি ওয়া সমং দংছি বসবা তোমা অবেরে খাইনি পাই বসবা রাংনি অঙ্ক মানে খারি দं রাংনি অঙ্ক রুপ্রেক दं রাংনি বাংসবা খাब्रुं दं जों অন্তত বিচার বিশ্লেষণ খাইমানো ও হাকে বিচার বিশ্লেষণ খাইছিসों বড়নো ঠিক মা খাইছিনাই লিডার जों हाके सिलेक्शन मा खाइसिनाय जे कोनो बरनो जों बिसास खाइमलिया फाइ हाय क कहा कहा साइ थांबाय हा क कहा कहा साइ थांमोन नुब्ले जों आंखो बर' मनिसनो बुं मेन सानखायै पार्सोनाल एटाक खाइमु सुबिया निरक सिबायो बसबासबा बाहायके थके रां कालेक्शन खायै रां कालेक्शन खाय रां समाय आरोके लामाव कासु जनाय रगो जों लुबु रामा कासा कासय रां कालां थांदे हा सिनारो नंगासो रां गोबां हाजार हाजार रां नामानि रां कालां थांदे ओलै स्लिप सि दङ रसिद दङ हि याबो रां कालां थांदे हे कासु जनाय रगो लुबु नुब्ले सिनि बर'नि बांसे जान रसिनाय थैसिनाय हि मानि र सिनि बर'नो बेमेन खायाखाय थाङि दंनाय रगो लुबु हाके नुब्ले ओंके ताबाव सिनि बर' बाहायनो खासियानि लांहा बेलेकेनो बेलेके खासिया नांहा बेलेके सचेतन नांहा हाय बान्दे जागमोन जों दंलिया 2023 ले ता बान्दे जागबायसि हायसि 2023 नि इलेक्शन ले तैसों बान्दे जागलिया बाइक बाहायनि हिबो ननि तमा तरल बाहायनि फु तमा हेलमेट बाहायनि बांनो सासास्ति ओ बाहायनि रहे उल्टा पाल्टा अंगानि हिसं हांखलाय जों बाहायनो सिनिले बाहायनि जों गायसासि किन्तु सिनि बाहायनि गायसासि तिप्रामथा सिनि वारियर्स जों बाहायनि गायसासि ओ बाहायनि बाय नांगल हांखले सिनि बाहायनि बाय गायसासु बाय नांगल हांखले थुंफ्रा हाय टुकरा जों मा पाइनाय सिनि ओ बाहायनि बायले देके बिति किमैया जों एकदम जों सतर्क मा दंनाय सतर्क दंगै बाहायके सिनि बुसकाङो जों सिनि जे बुसकांनि जे निर्वाचन जों बाहायके जों नारक मानो जत जागानो जों बाहायके जों नारक मानो जों बाहायके कप्लायंनो बनसे जों जत बिचार विश्लेषण खाय जों मा बुजिनाय जारा बुजिया गोबां मा दङ पारा बिसिङो ताफोरनो बुजिया गोबां मा दङ अर बिजेपि खरसा दंसिङो खोनाव आंसोमानि अरले बांलिया ना अर बांथालिया किन्तु कुनु पाराव दंख बिजेपि खायनि दंख सिपिएम ले दंख ना किन्तु सिपिएम दंख सिपिएम खायनि रनोबो मा बुजोबनायसो निर हायतां सिदि एतदिन थके जगि फाइला हा एतदिन हाय नेगलां के पावैसिने बरबा पाया पामानि रसा पाला गाय पाइ दङ सिपिएम खायला हाय बाय सिपिएम खाय दं सिने हाय पावैस दङना सिन बर खाय बस पाव हाय गलां के पाला के तेको मुंसा समुइदो मालिया ओ हाय के पानाय बो दङ के पानाय रनो बाहायनो तागवाइसले फेरसिदि तागवाइसले नि गियान न किसा अन्य रकम खायसिदि हाय जों मा बुजोबलायनो ताबंनो वाइसा बनिपर नोंजा फां दंरासति ताबंनो 2023 नोंग्लां के पाफायरासति बनिपर न हाय 2023 लाइ थांलाय जानो मनागमाव थां हाय फिसिदि हागबा मा सालायसिनाय हायसि हागे वा सबै जों साबं मा तांलायसिनाय जों तेजों हाके जों थगे जागै दंलिया कर्मचारी राव बाहायनो नायदो स्कुल कहाँ सिकरि बुजागा सिनि बर बाहायके लेखा रोंनायबा स्कुल कहाँ करे मास्टर कहाँ करे बाहायके सिनि बर लेखा रोंनायबा लेखा रोंलिया कर्मचारी नाबो थगे दङ सप्तम वेतन कमिसन नायफु निनो सेंट्रल स्केल बाय निनि राज्य सरकारनि कर्मचारीनि स्केल समान खायनिबो समान वेतन खायनिबो हाके कर्मचारी राव थगे बुट ना जाखा 2018 ओंके कर्मचारी राव बाहायनो सिनि बर जार कर्मचारी सिनि बर बाहायनो जेहेतु लेखा फरा किसामासा गोनांबा सिनि कर्मचारी राव बाहायनो बुजिया नांनाय कर्मचारी राव बाहायनो पारा बिसिङो साधारण बर दंनायनो बुजो गोनांनाय जे नों थकेजाक्तैनो पाब्लिक बो हायनो थकेजाक्तै दंगौ हागे मा बुजोबनाय पाब्लिक निनि बै जुब सिख्ला रक गोबां पास खायजाक दं सिनि बर एमए पास बिए पास कौक सब्जेक्ट ने पास खायजाक दं इंजिनियर सब्जेक्ट ने पास खायजाक दं डॉक्टर पास खायजाक दं गोबां बेकार दं हजार बेकार दं सिनि बर साख्रि मैया किन्तु साख्रि रवा हि बर ता इलेक्शन बुसकांगो ओ एक मास आगे ऐसा नुखा एक मास आगे पेपर नुखा बरनो प्रेस मीट खामे नुखा 10,175 जना साख्रि रता नाय बाहागे रनाय आबो चुक्ति के जरनाय चुक्ति खायसि फिक्स के साख्रि रनाय हागे नुखा हम देखे नुखा के इलेक्शन बुसकांगो कताल बर प्रतिश्रुति बर रनाय दालार साफायनाय हाय रनाय हाय खायनाय हम देखे रनाय बर साख्रि रनाय दालार सानाय दालार साफायनाय
কিন্তু উ ব্যাপার ন ইলেকশন বসকাও जों কাহামাকে বুঝিয়ে নাংনাই যাতে থকমায়াতে বেশি ককমান কক সালিয়া अब आं যত বুঝিলাইনাই জাতখাयै एकदम सरल सुजा खायै जों कक सालायले हा যত বুঝিলাইনাই জাত हाके कक सालायले हा बेसी कक सालिया लेंजाक जतने लेंजाक बा फयनिसिमे अब तुला तुला के गुरुलेमां पारा पार गुरुलेमां जत लेंजाक बा बेसी कक सालिया आं आसंना कक सासिनाय